मानसिया बेसेरा खस्थ' मावनानै जायोमोन। फंबाया बिनि न'खौ सिनाय मोनोमोनबालाय थौदो लाना थांसैथ' आरो बेसे गोबाव दोनबाय थानो बियाव। औ जों गामिनिनोमोन। आयै अबाव थांनाय नों आंखौ गारनानै आयै आंनि फिसाया गामियाव थांदोंमोन आं फिसा। आयै ओंखाम उखै सोदों आं ओंखाम जागोन थ' आफाया फैथो आफाया दिनै बुरजा माने हाथाय खालामनानै लाबोगोन दे आं चकलेटबो जागोन दे आबा जागोन। माब्ला मोनफैगोन आयै आफाया? मोनफैगोनथ' आबा मोनफैसिगोन। आफाया मोनफैब्ला जमायैनो जागोन दे ओंखामखौबो आबा दे। औ आयै जागोन दे। मामि जाया आङो ब्रेडखौ। मा जाया बिलाय एसेबां दाम होनानै लाबोदों किसमिस गोनांसो जा। जाया आङो ब्रेड आं किन्डार जय चकलेटसो जागोन जाया आं। गथ' जाया आं। बिस्कुट आयै आं बिस्कुट मोनदों लामायाव। बिस्कुट मोनदों? अबा मोननाय आबा? लामायाव गोग्लैना थानाय मोनदों आङो। लामायाव गोग्लैना थानाय मोनदों? आयै मा जाखो? आं जानांगौ ना? आंनि उदैया गाबबाय दङ उखै सोदों। नोंबो जा ससे आंबो जागोन। जा आबा जा मालाय गारखोन्दाबाबो जोंफोरनि थाखाय उदै बुङो बेफोरजोंनो जा आबा जा। नोंबो जा। दे जागोन दे आबा जा नों जानो? दे दोनदो बेयावनो दोनदों। बाजै औ मामोन र'। मामोनबा सोर बियो मामोन? आदाया गैलिया बाजै एक्सिडेन्ट जानानै गोमालांबाय। मा बुंदों नोङो? मा आदाया गैलिया? मा बाथ्रा बुंदों नोङो? नंगौ बाजै नोंसिनि आदाया गैलिया बे संसाराव थांनानै सोरबा गारिया खुन्दायनानै गालांदों। जाया बे जानो हाया। बिफा नै बिफा माबोरै जाखो बेफोरो बिफा? दानिल'सो खामानि नागिरनो होनना ओंखारलांदोंमोन। बिफा नै सिखार बिफा। नों आंखौ बिब्दि गारनानै थांनो हाया बिफा। बे संसाराव आङो सोरखौ नायनानै थांनानै थागोन बिफा? नों मानो बिब्दि खालामखो बिफा? नों आंखौ मानो गारनानै थांखो? जोंफोरखौबो लांफा बिफा। नों गैयाब्ला जों माबोरै थांनानै थागोन बिफा? जोंखौ निमाहा हो बाजै जोंबो जेबो खालायनो हायासै। लामायावनो जायगायावनो थैदों आदाया। आंनि फिसायखौ सोर पापिया बुथारलांखो? आंनि फिसायखौ मानो बुथारखो नोंसोरो? आंनि गैजारोङि फिसाया मा दाय मावामोन नोंसोर आंनि फिसायखौ बेबायदि बुथारनानै थांखो? बुथिरानो बेसेरा मैयानिफ्रायनो ओंखाम मोनजायाखैमोन बियो। बेबायदिनो उखैनाय उदैखौ लानानै थैलांबाय बिफानो। बिफा आंखौ निमाहा हो बिफा। नोंनो बोथिसे ओंखाम संना जानो हायासै आङो बिफा। आदा न'आव सोरबा दंना? आदा मामोन? माइरङा जोबलायबाय नामा नोंसिनिया? बिनो फैलायबाय? नङा आदा आंनिया दिनै फिसाया थैबाय। सोरबा एक्सिडेन्ट खालायनानै गालांदों। एक्सिडेन्ट जानानै थैबाय? दालाय माथो खालामबावनो थैनो गोनांमोन खोमा थैलांबाय। मानोथो फैनायमोन जोंनियावलाय मामोन? आदा नोंथांनि एसे मदद नांगौमोन आंनो। मदद?
माबायदि मदद आंना हले थाइसेबो फैसा गैया दे नाङा आदा फैसा नाङा आंनो नोंथांनि मा नोंथांनि मामोन आदा गोथैखौ सावनो जायगा एसे हा नांगौमोन हा मा हा फिसाइखौ आं न'नि हायावनो सावनो सानदोंमोन मा न'नि हा नोंसोरनि न'नि हा जानानै गैलाथ' बियो नोंसोर थानाय हाया दा नोंसोरनि जाना गैलियाथ' नोंस्रा दासिमबो बन्द'कआव लानाय फैसाखौ सुख'नो हायाखै बे हाया जोंहानिसो जासिगोन आदा सावनो थाखाय एसे जायगा होबानो जागौमोन थैखांनाय मानसिनोलाय मा जायगा नांगौ जेराव मेरावनो सावबानो जायो आगोलनि मानसिफोरा दुब्लिफोरावनो गारलाबायना दोनोमोन सिगुन दाउखाफोरा जायोमोन दालाय माथो दाबो बिब्दिनो खालाय आरो अबावबो सावना फैखां थेवबो आदा न'नि बस्तियावनो सावनायमोनब्लालाय बिफानि आत्माया एसे मोजां मोनगौमोन जाया आं हाया आं मिथिगौ नोंसोर फैसाखौ सुख'नो हानाय गोहो गैलिया दाथ' हौवायाबो थैबाय बबेनिफ्राय सुख'नो नोंलाय दाहारखौलाय जोंहा इयुननि बाथ्रा दङ फिसा फिसौनि बाथ्रा दङ देनां न' स' बानायनायनि बाथ्रा दङ गोथै सावनो होआ बेयाव नोंस्राथ' दाहारखौ होनो हाखाला सुख'नो हाखाला मानोथो गोथैखौ सावनो होबावनो बेयावलाय एसेल' जायगा होबानो जागोन आदा एसेल' जायगा होबानो जागोन आंनि फिसाइखौ सावनो न'नि बस्तियावनो सावनो लुबैदोंमोन आं आंनि फिसाइखौ एसेल' जायगा होबानो जागोन जाया थां हाया आङो होनो दैमाफोराव सहैथां थैनायसो दे थैखांबाय थैनायनि उनाव जेरावबाबो गारना दोनबाबो जायो सावबाबो जायो जेराव मेरावनो न'नि बस्ति नांलाया बियो थां जोंबायदि गैजारोङि मानसिया थांनानै थासान्दि समावबो सनमान मोना आरो थैनायनि उनावबो सनमान गैया